बाहागि राकेशखौ आं खावलायो थाबैनो गुफुर हालामनि सिङाव थानाय बर' गामियाव माइखि सेन्टार, मथा सेन्टार आरो ननसेन्स सेन्टार दं। बे जायगायाव फैनानै थाबै मैगं थाइगंखौ बाखि लाङो ना फैसा नगद होलाङो। बे अमा राननाय, बोरमा राननायखौ रानदों, मोजां जादों, नाथाय अमा बायनाय, अमा बेमार, गोथैसालियाव अमा फबैनाय बिनि बाजेटखौ मानो होनो हायाखै। आरो माइखि सेन्टार, मथा सेन्टार, ननसेन्स सेन्टाराव फैनानै साहा बाखि, गय बाखि, मैगं बाखि लाङो ना नगद होलाङो, थाबैनो आं फैनो थाखाय खावलायो। गिबियावनो आंनि गोसो गोरबो सिंनिफ्राय बयनिसिमबो खुलुमहरो। आंनि चेनेलनि नायगिरि गेदेरमा रायजो राजाफोरनि खाथियाव दिनै आं राकेश ब्रह्म आदैनि माखासे फंनैसो बाथ्रा बुंनो नागिरदों। मानो होनोब्ला आं आदै जाया, आङो राकेश ब्रह्मखौ बाहागिसो जायो। मानो होनोब्ला राकेश ब्रह्मआ गुवाहाटियाव सानसे समाव सासे न'खरसेयाव दंमोन। माखासे राकेश ब्रह्मनि काहानि बा जारिमिनखौ आं मोनथियो। आं रायजो राजाफोरनि खाथियाव आं बुंनो सानाखै। गोनां जायोबा राकेश ब्रह्मनि माखासे आखल आखुखौ आङो फोरमायगोन। नाथाय दिनै सासे बिटिआरनि दैदेनगिरि जाबाय, जों बेबायदिखौ बुंनो अधिकार गैया। अब्लाबो आं बुङो फंनैसो। फाफ्लियाव बोरमा बाननानै कार्बि आलंनिफ्राय लाबोनानै बोरमाखौ बाखि लाबोदों ना नगद होनानै लाबोदों। नाथाय जोंनि बर'फोरनि गेजेराव बा बिटिआरनि सिङाव, बिटिआरनि बायह्रायाव बर'फोरनि गेजेरावबो बोरमा फार्म दंसै। बोरमा फार्मनिफ्राय बायनानै रायजो राजाफोरनो राननानै होयोब्ला जायफोर बोरमा फार्मनि मालिकफ्रा एसे एनै मोनगौमोन। नाथाय दिनै जायफोर बर'फोरनि बोरमा फार्म गोनां, दाउ फार्म गोनां, बिथांमोना दिनै बांगाल जुंगालनोसो फाननो गोनां जायो। अब्ला दिनै बर'नि माखासे दैदेनगिरिफ्रा बर'नि माखासे गेजेरावनो जुदि बायलाय फानलाय गैलायाबा, अब्ला दिनै जोंनि गेजेराव सोर जौगागोन। गावनि जायगायावनो, गावनि न' उसुङावनो दिनै बोरमा फार्म दं। बे बोरमा फार्मा जुदि बायनानै जुदि रायजो राजानो राननानै होआब्ला बे बोरमा फार्मा माबोरै जौगागोन। बोरमानि खोथाखौथ' बारखौनो होथ'दो। अमाखौ जेब्ला राननानै होदों, अमानि बाजेटआ बेसेबां दंमोन आरो अमाया जेब्ला थैबाय, गोथैसालियाव लांनानै फबनाय बाजेटआ बेसेबां आरो रायजो राजानो बेसेबां होफिनखो। बुंदोंमोन अमानि माखासे जायफोर अमा थैजानाय न'खरफोरनो फैसाखौ होफिनगोन होनना बुंदोंमोन राकेश ब्रह्मआ। बेबायदि समाव राकेश ब्रह्मआ साबैसे न'खराव अमा थैजानाय, अमा बेमार जानाय न'खरनो फैसाखौ होफिनखो, नैबेखौ गिबिसिन राननानै हो। आरो माखासे खोथाखौ लाजिनो गोनां। बिटिआराव अमा राननाय, बोरमा राननाय बेसेबां लाजिथावना बाथ्रा। सासेबो बिटिआरनि दैदेनगिरिफ्रा दिनै सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लाखौ माखासे सिमा बारायनायनि खोथा होनना बुंदों। राकेश ब्रह्मआ थफि खायलाब्लाब गाननानै गुफुरनि सिमायाव फैनानै सिमाखौ नायै गिदिंफैयोबा राकेश ब्रह्मआ बयजोंबो गय खान्दिसे बाखि जाहोहरनो हागोन बयबो। नाथाय राकेश ब्रह्म फैयोब्ला गोदोनायाव आर'नाइ मालाबा मोननाय नङा। राकेश ब्रह्म फैयोब्ला बे माइखि सेन्टार होननाय दं गुफुरनि सिङाव, जायगायाव गय खान्दिसे जालांनो हागोन। आरो गुफुरनि सिङाव मथा सेन्टार होननाय दङ, बे जायगायाव फैनानै साहा खापसे लोंलांनो हागोन। आरो गुफुरनि सिङाव फैनानै बे सिमा नायगिदिंफैयोब्ला माइखि सेन्टार, मथा सेन्टार, ननसेन्स सेन्टार बेबायदि जायगायाव फैनानै साहा लोंलांनो हागोन, गय जालांनो हागोन आरो माखासे मैगं थाइगं बायनानै जालांनो हागोन। नाथाय बोरमा राननायनि बे बाजेटखौ बेसेबां नोंनि पकेटाव सोनो हाखो। आरो अमा गोथैसालियाव लांनानै फबनायनि बाजेटआ बेसेबां, आरो अमा बेमारनि थाखाय बेसेबां, आरो अमा थैजाग्रा आरो अमा बेमार जाजाग्रा बिथांमोननो बेसेबां थाखा फैसाखौ होफिनखो, आरो लोगोसे अमा जोलै बायनायाव बेसेबां थांखो, बेखौ मानो बुंनो हायाखै। लोगोसे आं खावलायो, जेब्ला अमा थैनाय समाव जिसिपिजों हाखर जावनानै जेब्ला जिसिपिनि बाजेटआ बेसेबां, ट्रेक्टरनि बाजेटआ बेसेबां मानो फोरमायनो हायाखै। लोगोसे आं खावलायो, बोरमाया जुदि बेमार जानानै थैयोब्ला आंनि लोगोआ जिसिपि बायदों, नैबे जिसिपिखौ नायनानै ला। बोरमाया बेमार जानानै जुदि फबनो गोनां जायोब्ला आंनि लोगोआ जिसिपि बायदों, नैबे जिसिपिजों फबनो हागोन। थावबो नाङा आरो भाराबो नाङा, आङो फ्रियाव राकेश ब्रह्मनो हरगोन। आंनि लोगोआनो जिसिपि बायदों, गंनै जाबाय आंनि लोगोआ। बेबायदि समाव दाम्फारबो दं, ट्रेक्टरबो दं। ओरैनो फ्रियाव राकेश ब्रह्मनो आङो बोरमाखौ गोथैसालियाव लांनानै फबनो थाखाय आरो बै समनि अमानि बाजेटखौ रायजो राजाफोरनो खिथागोन। आरो बोरमाया बायसान्सआव जुदि बेमार जायोब्ला आंखौ खिथाहर। जुदि बोरमाखौ अमा बायदि जुदि फबनो गोनां जायोबा आङो फ्रियावनो ट्रेक्टरजों, दाम्फारजों, जिसिपिजों
लांनानै गोथैसालियाव आङो ओरैनो फ्रियाव फबना होगोन राकेश ब्रह्म आदै आरो आदै नङा बाहागि जायो बे बाहागिखौ आङो अराय सम गुफुराव फैनानै माखासे बे माइखि सेन्टार मथा सेन्टार ननसेन्स सेन्टाराव फैनानै थाबैनो नायगिदिंनानै गय बाखि साहा बाखि मैगं थाइगं बाखि लांनानै थांनो हागोन आदै राकेशनिसिम आङो मोनसे खावलायनाय आदै राकेशथ' नङा बाहागि राकेशआ आंनि लोगोनि जेसिपि गोदानखौ नायनो हागोन आरो आंनि लोगोनाव जेसिपि गंनै दं बेखौ नोङो माबा मोनसे जुदि बोरमाखौ बेमार जाना फबनो गोनां जायोबा आंनि कन्टेक्ट नाम्बार होगोन आङो थाबैनो आंखौ फन खालायनानै फोरमायहरबानो जाबाय বিশেষ ভাল বুলি ভাবোঁ আৰু এতিয়া তাৰ কাৰণে এতিয়া মানে যোনটো এইটো মৰা পাছত ছাগলী বা গাহৰি মৰাৰ পিছত এইবিলাক পুতিবৰ কাৰণে যোনটো জেচিবি বা ডাম্পাৰ বা ট্ৰেক্টৰ প্ৰয়োজন হ'লে আমি এইবিলাক মানে দিবৰ কাৰণে সদায় সাজু আছে আমি গহপুৰ বাসিন্দাৰ পৰা তাৰ কাৰণে মোৰ লগৰে এতিয়ালৈকে দুখন জেচিবি ট্ৰেক্টৰ আৰু ডাম্পাৰ এইবোৰ আছে আমি তাৰ সুযোগৰ পৰাই আমি দিবৰ কাৰণে আমি সদায় সাজু আছোঁ আমাৰ বিটিআৰ চৰকাৰক আৰু কেতিয়াবা আমাৰ বিটিআৰ গভৰ্ণমেণ্টে ক'তবা যেনে দলং চলং বা ক'তবা নদী খান্দিবৰ কাৰণে প্ৰয়োজন হ'লে আমি তাতো মানে আমাৰ কিবাৰ পৰা এই গহপুৰ বাসিন্দাৰ পৰা আমি বিনামূল্যত আমি সহায় কৰিবৰ কাৰণে সদায় সাজু আছোঁ আমি তাৰ কাৰণে আমি আমাৰ স্ক্ৰীনশ্বটত আমাৰ কিবাটো দি থোৱা আছে তাৰ কাৰণে নাম্বাৰটো মোবাইল নাম্বাৰটো তাত কণ্টেক্ট কৰি আমাক জনাই দিব পাৰে এতিয়া আৰু শেষত মই এইটোৱে ক'ব বিচাৰোঁ আমাৰ কাৰ্বি আলং বা বাহিৰৰ পৰা যোনটো ছাগলী আনে এইবোৰ ছাগলী আমাৰ মানে শোণিতপুৰ বা আমাৰ বিশ্বনাথ ডিষ্ট্ৰিক্টতো বিতৰণ কৰিবলৈ আমি এইটো আহ্বান কৰোঁ মানে কিয়নো ক'লে আমি মানে বিটিআৰ পৰা মানে কেলে বুলি ক'লে মানে কি আমাৰ শোণিতপুৰ বা আমাৰ কিবা বিশ্বনাথে এতিয়ালৈকে মানে নন বিটিআৰটো পৰি আছে আমিও বহুত মানে আমাৰ ৰাইজ সকলো বহুত মানে কষ্ট কৰি অহা বিটিআৰ কিবাৰ কাৰণে সংগ্ৰামৰ কাৰণে তাৰ কাৰণে আমাৰ নন বিটিআৰৰ যেনে গহপুৰ আৰু আমাৰ শোণিতপুৰ এইবিলাক গাহৰি বা ছাগলী নতুন স্কিমবিলাক আমাৰ ইয়াতো মানে আমাৰ দুখীয়া ৰাইজসকলক যাতে চৰকাৰে ভাল কৰে বা অকণমান সহযোগ দিয়ে এইটোৱে মই মানে আমাৰ গহপুৰৰ পৰা আমি এইটোৱে আহ্বান কৰিছোঁ আৰু সদায় আমি এইটোৱে আহ্বান কৰি আহিম যাতে আপোনালোকে সদায় আমাক নহ'লে আমাৰ দুখীয়া ৰাইজসকলক অকণমান চাবৰ কাৰণে চকু মেলি চাবৰ কাৰণে আমি আহ্বান কৰিলোঁ ধন্যবাদ ৰ'ব এক ছেকেণ্ড ৰ'ব Hãy subscribe cho kênh Ghiền Mì Gõ để không bỏ lỡ